बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेटआव दङ। साननैसो सिगां गासै सा 57 सिखारिफोरा गावसोरनि सिखारि खालामग्रा हाथियार मैदेर हाथाइ, मै गं, मोसा बिगुर बायदि बायदिफोरखौ बिटिआर सरखारनि खाथियाव गथायफैदोंमोन। बेबादिनो मैया गोबां बादारिफोरा गावसोरखौ बिटिआर सरखारनि सेराव गथायो। चिरां जिल्लानि सिङाव थानाय रुनिकाटा रेन्जनि बेन्दोङाव थानाय बेंटल सेरफां गामिनि गासै सा 100 बादारिफोरनि गेजेराव गासै सा 60निबो बांसिन बादारिफोरा बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीनि न'आव फैनानै गावसोरखौ गथायफैयो। थांनाय 23 सेप्तेम्बर खालि बाक्सा जिल्लानि गरेस्वर पुलिस बिफाना नाग्रिजुलि कुमारिकाटा बाङालिपारा गरेस्वराव गोख्रों सिग्रोमनायनि गेजेरजों दानसोरां बसुमतारी आरो दीपक थापा मुंनि सानै इउएलबिनि सोद्रोमाखौ हमदोंमोन। सानै इउएलबिनि सोद्रोमानि गेजेराव दीपक थापा मुंनि सासेया सिज फायार गोजोन सावरायनायाव थानाय गरखा बिग्रायारि UGPOनि सोद्रोमामोन होनना अजद दैखांनानै खुद्रिसारो। इउनाइटेड गरखा पिपल्स अर्गानाइजेशन सुंद'यै UGPO होननाय संगठननि दैदेननायाव खुद्रिसारनाय आफादनि गोबां दैदेनगिरिफोरा बे हाबाफारियाव बाहागो लादोंमोन आरो गोजोन सावरायनायाव थानाय UGPOनि सोद्रोमाखौ थाबैनो हगारनांगौनि दाबि दैखांनानै सरखारनिसिम गोसोखां बिलाइ कुमारिकाटा आउटपस्टनि जोहै दैथायहरो। दिनै 25 सेप्तेम्बर दिनै चिरां जिल्ला बारग' NDP इउनाइटेड फरामा NDPनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारिजों लोगोसे जोबनानै दोनजानाय बारग' NDP केडारफोरखौ उदां खालामनांगौनि दाबिजों चिरां जिल्लानि हाग्रामा ब्रिजआव सुबुं गमा हुस्रिखावनाय हाबाफारि लादों। बे हाबाफारिखौ दिनै फुंनि 10 रिंगानिफ्राय जागायगोन। बे सुबुं गमा हुस्रिखावनाय हाबाफारियाव गावनि बेसेन गोसा समखौ दोनथुमनानैब्लाबो रायजो राजाफोरखौ बाहागो लानो थाखाय चिरां जिल्ला बारग' NDP इउनाइटेड फरामा खावलायदों। बर'नि गेजेराव गोदानै जोनोम जानाय ULB आफादनि सायाव क'क्राझार लकसभानि MP नबसरनियानि बिबुंथि। बियो जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथाव। नाथाय बेयाव मोननै बाथ्रा। मोनसेया जाबाय बेयाव अस्त्रनि अभाब गैयामोन आरो गुबुन मोनसेया बेयाव गोबां करप्सन दङमोन। दा बायदियाव जुदि सोरबा रां दाबिनो एबा करप्सन खालामनो नागिरो गोजानावनि आलासि जानांगोन। बेनिखायनो आं ULBखौ गुबै लामायाव फैफिननो खावलायो। बिनि थाखाय आंनि फारसेनिफ्राय हाजासे मदद खालामगोन होनना। जाहाथे दाय गैयै रावबो लाइमोना जिउ दान होनाङा। खौरांगिरिया ULB आफाद दानायाव सोरनिबा आखाइ दं नामा होनना सोंथि खालामनायाव MP नबसरनिया बिथाङा बुङो दि ULB आफाद दानायनि आन्दोआव सोरबा थानो हागौ। रोखा फोरमान गैयालासिनो आं जेबो बुङा होनना। मोनसे सोमोनांथाव जाथाय। त्रिपुरानि सिमनायाव सानै BSF जवाननि गेजेराव गोसो खायसेब मोनलायनाय जाथाय। सासे BSF जवाना रागाजों फैनानै सासे जवानखौ गुलि गावनानै जिउ फोजोबो। त्रिपुरा सिमनायाव पेट्रलिं होबाय थानाय समावनो बे जाथाया जायो। सासे BSF जवाना केम्पनिफ्राय फैनानै गोनांथि गैयै गुलि गावग्लुंफैयो। केम्पनि इनचार्जनि आथिङाव गुलि नाङो आरो जाउनाव गुलि नांजानाय इनचार्जआबो फिन गरनै गुलि गावो। जाउनाव BSF जवाना जायगायावनो जिउ गोमायो आरो सासे जोखोम जायो। जोखोम जानाय BSF केम्पनि इनचार्जखौ देहा फाहामसालियाव थिसननाय जायो। मिथिनो मोननाय बादिब्ला 20 नं BSFनि बेटेलियन हेड कनस्टेबल सब्बिर सिं आरो कनस्टेबल प्रताप सिं मोना सिमनायाव डिउटियाव थाङो आरो डिउटि होनाय समावनो सानैनि गेजेराव नांलायनाय जायो। कनस्टेबल प्रताप सिंआ सब्बिर सिंनि सायाव गुलि गावो। रागा जोंना फैनानै केम्पआव जानला मानला गुलि गावग्लुंफैयो। बिनि जाहोनाव साब इन्सपेक्टर रामकुमारनि आथिङाव गुलि नाङो आरो थासारिखौ होबथानो थाखाय प्रताप सिंनि सायाव मोननै राउन्ड गुलि गावो आरो प्रताप सिंआ जायगायावनो जिउ गोमायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।